दा लुबैलिया सोरखौबा आंगो खालामनो। आं दा लुबैलिया सोरखौबा आंगो खालामनो आरो रावनिबो थाखाय गोरबोआव दाहाबो जथायलिया। मानोना नों बायदि अनसुलि आं बहा मोनबावनो। नों बायदि अनसुलि आं बहा मोनबावनो। नोंखौ खोमानायनि दायनिगिरिया सोर? नोंना आंनियाव जेबो फिननाय गैलिया। नोंनि थाखाय आंनि गोरबोआ गोथैब्लाबो गोथां, गोथांब्लाबो गोथै। गोरबो मोनसेयाव दाबो नों आंजोंनो दं। नों गैयाब्लाबो नोंनि अननाय। आरोलाय मानोथो नांबावगौ आंनो सोरनिबा अननाय? नोंनि अननायखौनो आं दिनैसिमबो फिरायफिननो हायाखै। नोंखौ खोमानायनि दाहायाव आं गाबदोंब्लाबो गाबाखै। मानोना बियो बोथोरनिसो थिननायमोन। आं दा लुबैलिया सोरखौबा आंगो खालामनो। आं दा लुबैलिया सोरखौबा आंगो खालामनो।